लोगोफोर आंनि अटे दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायना लाफिननाय जाबाय। दिनैहाय आं माखासे खोथा बुंनो नागिरदों केसनि बारै ओमफ्राय मार्टियास टम बिनि बारै आरोखि। केसआथ' एनडिएफबि जेसेबां केडारफोर दङ बिथांमोननाव वारेन्टआनो फैगासिनो दं। आं नामफोरखौ मख'जोबला। आरडि फेक्सननि सानैनि दिनैबो फैदों वारेन्ट आरो पि फेक्सननि वारेन्ट फैदों। गोबां केडारनानो वारेन्ट फैबाय थादों। बे केस जोब्बाय थादों मुभ खालामबाय थादों होनना बुंदों। बेसेबां माब्रै जामारदों ना आंथ' बिदि केसनि वारेन्ट फैबाय थानाय हाजारजन मानसिनि बहुद बार खोनाबाय आङो। खिन्थु बेफोर माबायदि जाबाय थादों माबायदि जुदि केसआव उइद्र' जाथारदोंबा मानोथो बिदि वारेन्ट फैबाय थानांगौ? मा जामारदों एक्सुवेलि? ना बिसोरो केसखौनो उइद्र'खौनो खालाममाराखै? खोथाया बिदिसो सानजाथावथाव जानानै दङ। नोंथांमोना सान्ति सुक्ति होनबाय थायो सब समय सान्ति सुक्ति। मा सान्ति सुक्ति जाखो बेलाय? सिगाङावनो रायलायनो सागान होनो थांग्राफोरा बेफोरखौ रायलायाखैमोन नामा? केसआ उइद्र' जाथारनांगौ होननानै बेफोरनि बारै रायलायाखैमोन नामा? मा सान्ति सुक्ति जाखो बियो? सब समय जुदि वारेन्टआ फैबाय थायोबा बै गथ'फोरा बै सुबुंफोरा मा साननांगौ मा जागोन बेफोरनियाव? वारेन्टआ जुदि दैलि फैबाय थायोबा बे थख्राया बारा मोजां जाया बे प्रमद बर'मोना वारेन्ट फैजायाखै, फेरेंगानाव वारेन्ट फैजायाखै, गबिन्दनाव वारेन्ट फैजायाखै। ओंखायनो बिसोरनि थख्राया नालेंखरा मोजां दङ। खिन्थु बिसोरनाव जुदि बिराद गिदिर वारेन्टआ जुदि फैयोब्ला थख्राया खामानि होनाय नङा, नालेंखरा खामानि होनाय नङा बिसोरनो। नोंसोर बुंबाबो एकदम लाजि रोङि मानसि गोजासो नोंसोरो। सब समय वारेन्टआ फैजायोब्ला मानसिया मा जानांगौ? बे सासे 2007आव हमजानानै बिनियावथ' वारेन्टआ फैगासिनो दङ। 2007आव बांलादेशआव हमजादोंमोन, बिथाङा 2017 गदों। बे गथ'आ क'क्राझार डिस्ट्रिक्ट मंगलाजरा एरियानिनो। खिन्थु बिनिनो वारेन्टआनो फैबावदों। माब्रै जाखो बेफोरलाय? बे वारेन्टआबो थाबैनो फैनो नाङा। केसआ उइद्र' जुदि खालामदोंबा गबिन्दमोना एसे थाबनो नोजोर हो आरो गोसो हो बेफोरखौ। मा हिसाबाव वारेन्ट फैदों? वारेन्ट खोनानो मोन्दों आरोबाव वारेन्ट फैदोंब्लाबो हाजिर जाहैनो नाङा। हाजिर जाहैयाब्लालाय माब्रैथो जानांगौ जाखो बेलाय? हाजिर जायाब्ला बेखौ हमगोन, केस जाबसिनबावगोन आरो जियालाव थाफिनबावनांगोन होनब्लालाय मा जाखो बेफोरलाय? नोंथांमोना साननो हागौ बे आलादा गाज्रि खामानि मावनायखायसो वारेन्ट फैदों बिदि साननो हागौ। खिन्थु बे नङा। बे एनडिएफबि थानाय समावनो आफादाव थानाय समावनो बे केसआ जानायमोन, हमजानायमोन। बेफोर गथ'फोरा हमजानानै वारेन्टआ दासिमबो फैजाबाय थाबावदों आरोखि। आरो मोनसे खोथाया बेबो सान्ति सुक्तियावहाय पिस एकर्डआवहाय थांनानै थानायनिख्रुइ बे गोथैफोरनिया सिगां जानांगौ ना थांनानै थानायफोरनियासो सिगां जानांगौ? दिनै 5 लाख होदों होननानै बेजों 5 लाखजों जेबो नङाथ'। जाय मुंख्लं जादों, जायनि बिसिनि फिसाय जायहा थैजादों, जायहा गावथारजादों, बेफोरनि गोसोआवसो दं। दुखु नाङो। बिसोर दिनै 5 लाखनि थाखायबो थैयाखै। दिनै 5 लाखआबो जानांगौ आरो ओमफ्राय बिथांमोननि जाखिनि मुंख्लंनि मार्टियास टम बेफोर सिगां जाग्रोनांगौ ना। दिनै जायफोरा हारिनि थाखाय एथ'ग्राब सेक्रिफाइस खालामलांबाय, गावनि जिउखौ दान होलांबाय, बिथांनि फिसा न'खरनि मानसिफ्रा मार्टियास टमखौ जुदि खालामोब्ला बा जेनेरेल भाबै जुदि मार्टियास टमखौ जुदि खालामनाय मोनोब्ला बै न'खरनि फेमिलियाबो थांनानै बिबार एसे बावहैबाय थानो हागोन, नायहैनो हागोन। बेफोर नांनायनिलाय माथो जारिमिनाव थालांखो? जेबो थायाखै। 34 बोसोर नांनायनि जारिमिना जेबो दोनलांनो हाया बर' रायजो राजानि गेजेराव। खमसे खम दिनै मोनसे मार्टियास टम गिदिरनो लुनानै दोनोमोनबा, मोनसेल'जों जाया, जेनेरेलनिनो गिदिरनो बानायनानै दोनोब्ला जायगाखौ मानोथो खालामनो हाया बेफोरखौलाय? बेफोरखौ जुदि रायजो राजानि सिगाङाव जुदि होलांनो हायाबा, खोन्थानो हायाबा, बै जाय न'खरनि मुंख्लं जानाय बेफोरनि न'खरनि मानसिफ्राबोथ' थांनानै दसे सम जिरायना बिबार हैनो हायो, बावहैनो हायो। बेथ' बेबस्थाखौ खालामाखै मानो? माखौ खालामदों?
मानोथो सान्थि सुक्ति जाखो बेफोरखौ जुदि सिगां खालामग्रोआबा मानोथो बुंजाबाय थानांगौ मानोथो बुंबाय थानांगौ जाखो बेफोरखौलाय दिनै प्रमद बर'आ माखौबा मावदों मोजां जादों थिगानो जादों आं गाज्रिखौ होना बबावबा थिगखौ मावदों खिन्थु बे एनडिएफबिनि खेथ्रआव प्रमद बर'आ एखेबारे साइड खालामना दोननायफोर बायदि मोनदों प्रमद बर'जों जाया खिबु गिदिंबाय थाग्रा एनडिएफबि बेखौसो बियो आंखौ खालामना लादों बै जाया गिदिङाखै बेफोरखौ मालाबाबो नाया बै एनडिएफबिनि लिडारफोरा गथ'फोरखौ लानानैसो सेंग्राफोरखौ लानानैसो लिडार जादोंलै मिथिबाय जेसेबां जाय वारेन्ट फैजानाय सेंग्राफोर गथ'फोर एनडिएफबिनि बिसोरखौ लानानैसो बिसोरबो लिडार जादों नङाब्ला लिडार जानो हाया मिथिबाय मानोथ' वारेन्ट फैजाबाय थादों बे एनडिएफबिनि लिडारफोर इउपिपिएलआव हाबनाय एनडिएफबिनि लिडारफोरालाय माथो खालामना थाबाय थादों बबेयाव थैदों मा खालामदों एनडिएफबिनि लिडारफोरा लिडारनो माथो भाइस प्रेसिडेन्टनो सोरबाया माबा माबिनो मा खालामदों बेफोरखौ गथ'फोरनि खामानिखौ जुदि गथ'फोरनि केसखौ जुदि उइद्र' खालामनायनि नोंथांमोना जुदि गोसो होआबा नोंसोर जुदि गथ'फोरनि जिखिनि मोननांगौ अनसुंथाइ बेफोरखौबो गोसो होआबा जाखिनि गथ'फोरा जेलाव दङ बेफोरखौ बर'नायनि जुदि जेबो बेबस्था लायाब्ला नोंसोरलाय माखौल' सब समाय गाज्रिखौल' गोमा जानो गिबा जागोन नामाब्रा हायोबा ओंखारजोबसो एनडिएफबिनि जेसेबां लिडारफोरा इउपिपिएलआव थानायफोर ओंखारजोब हायोब्ला बेखिनिखौ गोरा खालामनो हायोना एनडिएफबिनि लिडारफोरालाय माथो खालामना थाबाय थादों बबेयाव थैदों मा मावदों खमसे खम एनडिएफबिनि गथ'फोरनि केसफोरनिखौबोथ' उइद्र' खालामनायनि बेबस्था लानो हायोना दाखालिबो जेलावहाय बेसेबां मानसिफोर दङ एस ग्रुपनि मानसिफ्रानो 50 जननिबो बारा दङ फेरेंगामोनालाय मा खालामबाय थादों सावरायग्रामोनालाय मा खालामदों साननैसो गेजेर खन्द'आवहाय फैसा हैदोंमोननो जानायनि थाखाय दिनैथ' बिसोरथ' हैनो हायोना फेरेंगाया हैनो हायोना थांनानै गावनि बेथनाथ' 50,000निबो बारा मोनो बे बेथनाखौनो 25,000 खावसे हैनो हायो माथो बिलाय मानो हैनो हाया बिलाय बेखिनिखौ गथ'फोरा जेलाव दङ बिसोरसो मिथिगौलै माबायदि दुखु दाहा खस्थ'जों दङ माबोरैहाय सोलिनानै दं बिसोरसो मिथिगौ बिसोरनि नालेंखराबो बारा थिग जानाय नङा बांद्राय बेफोरबायदि 7 बोसोर गाहाम जेलाव थानाया धेमालि नङाथ' नालेंखरा थिग थाया बिदियाव हायोबा फेरेंगाया केम्पथाराव थानोबो हाथाराखै बियो ओंखायनो जेलाव थानायफोरखौ एसे गोसो हो दाखौ गोसोआव थानो हायियाव मार्टियास टंखौ बानायनो हायियाव फेरेंगा मोनाबो दिनैहाय बेफोरखौ बानायनो हायो गबिन्द बसुमतारी बिसोरबो गोसो होनो हायो आरो जिखिनि बड'सा बिथाङाबो बुंनो हायो जाखिनि देरहाना थानाय एनडिएफबिनि फेक्सननि खोथाखौ होनाखै एनडिएफबिनि जेसेबां इउपिपिएलआव देरहाना थानाय बिथांमोननो रिजाइन होजोब ओंखारनानै ज'यैनो मोनसे सिन्ताधाराखौ खालामनो नांसिगौ नङाब्ला बिदिजों जाया एनडिएफबिनि गथ'फोरा हाजिरा मुजिरा मावना दंहैयो बेंगालराव बायदियाव हाजिरा मावना जाहैदों गुवाहाटि बायदियाव सोरनिबा कम्पानियाव मावहैनानै हाजिरा मावना जाहैनानै दङ मा बेफोरखौ सिन्था खालामाखै नामा जोंनि एनडिएफबिनि गथ'फोरखौ लानानैसो नोंथांमोना लिडार जाजोबदों मिथिबाय बे केडारफोरखौसो लानानैसो लिडार जाहैदों केडारफोर गैयामोनबा लिडारबो जाहैया देरहायाबोमोन नोंसोरो बेफोरबायदि दिनै गुवाहाटि बायदियाव हाजिरा मावहैयोब्ला 400 थाखानि बारा मोना आरो बेवहायबो नांलाय खमलायसोबाव ओरैबायदि बाहायजादों जायफ्रा हाजिरा मावनानै दंहैयो थ' लोगोफोर भिडिअ'आ एफाराब गोलाव नङा दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारि